हाबफै ओइनि गथ'आ ओइ सासेयानो बेनो ना बेनो आयौ बिसो बियो बिखौ मुलिखौ दोबा थु नङा हामा बिदि नङालै बे जोंखौ गोबोरखिनि एम्फौ होनदोंमोन ना मानसिसोना बेबो हर मुलि हर बोरो हर जोंखौ गोबोरखिनि एम्फौ होनदोंमोन ना जेबो नङा हामा नाङा हामा मानसिसो दा बेबो हामा बिदि नङा बादो रलै बोरो हगार मानसियाथ' लोमजादों लोमजानाया जेबो नङा बे बोथोर आरो दै सोलायनो थाखाय जादों बियो नंगौ नामा जायगा सोलायबाय नालाय बेनिखायनो एसे लोमजादों बियो बे जायगायाव दै दंना नै बेखौ थरसे दौना हो नैबे बरि मुलिखौ दानो हामगोन बियो जेबो नङा जेबो सिन्था खालामना दानो हामगोन बियो दे सुना दोनफिन दे जेबो नङा दे जेबो नङा हामगोन दे हामगोन दे जेबो नङा ओमफ्राय नैबे आंनाव बरि मुलि थरब्रै थरबासो दंबावो बेखौ गालांगोन आङो गाबोन फुङाव आरो दंबावबानो जाबाय आरो बेजों जुदि हामाब्ला टाउनाव थांनानै डाक्टारनाव लांबानो जाबाय हामगोन दे बे जेबो नङा बोथोर सोलायनो थाखायसो जादों जागोन दे सिन्था खालामना दे जागोन दे फैसाया बेसेबां जाखोमोनथाय आदामोन फैसा जों फरायसाफोरनिफ्राय फैसा लाया नानि बा मासे गोदै बाथ्रा बुंदों नोंसोर जुदि जोंखौ फरायसा सानदोंबा दिनैसिम जों बेवहाय फैनाया सानथाम जाबाय जोंनि फरायनायनि हाबायाव मानोथो एसेबां हेंथाबाय दं सरि नोंसोरलाय बबावथो बुजिनो स्कुल गाफेरि मानसिफ्रालाय जोंनि सुथुरा नोंसोर नङा नानिमोन नोंसिनि बे गानना जोमनायासो खोनासं नानि जों गामिनि लेखा रोङै मानसि जानो हागौ जोंबो सानो लेखा गोरों जानाय मोनब्ला होननानै नाथाय दुखुनांथाव बाथ्रा लेखा रोंदों गावनि हारिखौ सिबिनोबो बावलांदों लेखा रोंदों गावनि रावखौ रायलायनो बावलांदों लेखा रोंदों गुबुन हारिजों हाबा जानाया बांलांदों लेखा गोरों जादों गावजों गाव एना एनिया बांलांदों अब्ला जोङो सोरखौ लानानै जोङो आसा खालामनानै थानो जों गामिनि जाम्बा जाम्बिफ्रा जोंथ' गोबोरखिनि एम्फौसो खोनासं नानि जों नोंसोरखौ जेब्लाबो मान होयो जों जेब्लाबो फरायसाफोरखौ मान होयो आरो नोंसोरखौ लानानैनो जों मिजिं थियो आरो नोंसोरनो हारिनि सिनायथिखौ नोंसोरनो होनांगोन खौसेथिखौ नोंसोरनो दिन्थिनांगोन हारिनि हारिमुखौ नोंसोरनो फोथांना लाखिनांगोन बर'नि मान गोनां आर'नाइखौ गाब गोनां खालामनांगौआ साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिबान आरो बेखौ गोजौ थाखोआव मान होनो गोनाङा बे नोंसोरनि बिबान जों जेब्लाबो नोंसोरखौसो आसा खालामो आरो जों जेब्लाबो नोंसोरजों दं जों गामिनि जाम्बा जाम्बिफ्रा नोंसोरखौसो आसा खालामनानै थायो आं बारा बुंफ्लांबाय जानो हागौ नानि जों थांसै निमाहा होदो खुलुमबाय